हेल' लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ दा फाइनालि रिलिफ स्किम आसाम ओंखारदों जेराव नोंथांमोना मोननाय जागोन 25,000 एबा 25,000 मोननाय जागोन दा बे राङारि अनसुंथाइखौ सोर मोनगोन आरो बबेयाव मोनगोन आरो बोरै मोनो थ' नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ होगासिनो दङ बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांदो आरो हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो नोंथांमोना मिथियो आरो जायफ्रा नोंथांमोना एलिजिबल जादोंब्ला नैबे रांखौ मोननो हागोन चेक बुक दा लोगोफोर होगासिनो दं आसाम गभर्नमेन्टआ दा मानि थाखाय होदों जों नायगोन दा बेखायनो जों फैबाय फाइनान्स डिपार्टमेन्टनि अफिसियेल वेबसाइटआव दा अफिसियेल वेबसाइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों आसाम माइक्र' फाइनेन्स थ' जायफ्रा माइक्र' फाइनेन्स लन लानाय दङमोन नोंथांमोननि थाखाय मोजां रादाब फैदों रेहाय फैदों बेनो जाबाय 25,000 नोंथांमोना रेहाय मोनसिगोन दा बिनिनो चेक बुक होगासिनो दङ आरो गोबां होबोबायबो आरो जोंनि बिटिआरआवबो होसिगोन दा बेखौ बोरै होगोन आं नोंथांमोननो डिटेल्सखौ होगासिनो दङ आरो सोर होदों बबेयाव होदों बे आपडेटखौ नोंथांमोना नायनो हागोन दा बेखायनो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला बेबादि नोंथांमोना स्किमनि आपडेट मोननो दा नायदोनि लोगोफोर बेखौहाय आपडेट होदों टुइट खालामदों अजन्तानि फाइनान्स मिनिस्टारा सिगाङाव बुंदोंमोन जे लोगोफोर इलेक्सननि सिगाङाव बुंदोंमोन जे गासै 25 लाख वुमेन बेनिफिसियारिसफोरनो राङारि अनसुंथाइ एबा माइक्र' फाइनेन्स लागिरिफोरनो 25,000 चेक बुक होगोन होननानै दा फाइनालि होमारबाय दा सनितपुराव होबाय नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों गासै 59,000 होग्रोबाय सनितपुर डिस्ट्रिक्टआव दा बेखौ नायोब्ला बिटिआरआव फैगासिनो दङ आरो नोंथांमोना मोनसिगोन 16,000निफ्राय 25,000 जायफोरनि लेनदेना मोजां दङमोन नोंथांमोना रिकभारि खालामदोंमोनब्ला जायफ्रा माइक्र' फाइनेन्स लागिरिफोर स' नोंथांमोना चेक बुक होगोन बेनो जाबाय 25,000नि चेक बुक नोंथांमोननो होनाय जासिगोन दा बे होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो जोंनिथिंबो सोलिगोन बिटिआर साइडआवबो सोलिसिगोन नोंथांमोना खबर मोनगोन बेखायनो जाय नोंथांमोना माइक्र' फाइनेन्स लानाय दङ गोबां दङ नोंथांमोना गावजों गाव कन्टेक्ट खालामलायदो आरो नोंथांमोननि लिस्टआ दंना गैया स' नोंथांमोना खबर लालायबानो जाबाय माइक्र' फाइनेन्स डिपार्टमेन्टजों अब्ला नोंथांमोना 25,000निफ्राय 16,000 एबा नोंथांमोना 25,000 मोननो हागोन दा नायदो लोगोफोर बेयाव माखासे फट'स दङ चेक बुक होनाय बेखौ होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो बुंबावनो लोगोफोर जायफ्रा अरुण'दयआव थालांदों स' नोंथांमोननि थाखाय मोजां टाइम फैगोन गोदानै एप्लाइ खालामना लानो हागोन होनना बुंदों दा जेब्ला रिलिज खालामो गोदान एप्लाइनि डेट स' नोंथांमोना एप्लाइ खालामगोन बेनिखायनो डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना दोनना लाखाबानो जाबाय नांगौखौ आरो बेनोमोन लोगोफोर रिलिफ स्किम आसाम माइक्र' फाइनेन्स डिपार्टमेन्टनिफ्राय फैनाय जेराव 25,000 होनाय जागोन चेक बुक दा बेखौ गासै अल आसाम गासैखौबो होनाय जागोन 25 लाख दं होननानै बुंखादों बेनि गेजेराव 59नो होग्रोबाय आरो बे होनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ जोंनि बिटिआरआव फैसिगोन थ' नोंथांमोना नेबाय थादो जेब्ला गोदान लेटेस्ट आपडेट फैगोन नोंथांमोना थाबैनो होनाय जाबावगोन दा बेनिसिमबो लोगोफोर दिनैनि आपडेट